cost of following Jesus. Jisuka unsongnaini, ba jisuni sela janaini besena ma. Every product comes with a cost. जेसेबांखि दिहुननाय मुवाफोर दङ दिहुनजानाय मुवाफोर दङ बिसोरहा बेसेन दङ. You go to the market, नोंथांमोना जुदि बाजाराव थाङोब्ला every product there you have to pay a price and take it. जेसेबां बाजाराव जोङो बुस्थुफोर नुगोन बे बुस्थुफोरहा मोनसे बेसेन दङ आरो बे बेसेनखौ होनानैसो जों लाबोनो गोनां जायो. In the same way you are a product of God. आरो बे एखे रोखोमै नोंथांमोनाबो इसोरनिफ्राय जाना फैनाय इसोरजों दिहुनजानाय. Each one of you are created by God at a certain cost. आरो जों साफ्रोमबो माबा मोनसे जाहोननि थाखाय जोंखौ बानायनाय जादों. And that cost is the signature, the image of God printed all over you. आरो बे जितु बेसेन बे बेसेनखौ जों साफ्रोमनि महराव सिल बुनानै महर बुनानै होनाय जादों. That is why your DNA is uniquely different from any other person in the world. बेनिखायनो बुहुमाव थानाय जेसेबां मानसिफोर दङ बिसोरनिख्रुइ नोंथांनि जितु सोलिनाय मावनाय दांनाय बे गासैबो जुदा जानो नांगोन. Your DNA contains the language of God. नोंथांनि जितु थैनि DNA बियो बे इसोरनिफ्राय जाना फैदों. Today technology has advanced so much. दिनै बे दाजेमफोरा दिहुनथायफोरा गोबां आवगायलांबाय. Technology can create smart homes with artificial intelligence. बे टेक्नोलॉजिया दिनै स्मार्टफोनफोरखौ दिहुनना होनो हादों. Smart homes. बेबायदि गेदेर न'फोरखौ दिहुननो हादों. We already have smartphones. जोंहा बेबायदि स्मार्टफोनफोर दङ. We already have smart cars. जोंहा बेबायदि मोजां गारिफोर जोंहा दायो दङ. Your phone can be connected to your car and you can control your car. आरो नोंनि फनखौ दायो बे गारिफोराव फिक्स खालामनानै लगायनानै बे गारिखौ कन्ट्रल खालामनो दबथायनो हायो. In the same way they also have smart homes. आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरा दायो बे स्मार्ट होम न'फोर दङ. With all kinds of security systems. आरो बे न'खरफोराव गोबां रोखोमनि निरापत्ताफोरखौ होनानै जोङो बे स्मार्ट होमखौ न'खरखौ बनायनो हादों. These smart homes can actually clean itself. बेबायदि सोमोनांथाव आसरित न'फोरा न'खौ गावनो साफा खालामना लानो हायो. You don't have to take a broom to sweep it. आरो नोंथांनि न'खौ बेबायदि न' थायोब्ला नोंथांनि न'खौ हासिब लानानै सिबना साफा खालामनो गोनां जाया. It will do all the work in the house when you are away from home. नोंथाङा जुदि न'निफ्राय जुदि बाहेरायाव थाङोब्ला बे न'आ माला गावबा गावनो गावनि न'खौ साफा खालामना लागोन. I have had the privilege of staying in one of those homes developed by a friend of mine. आङो आंनि लोगो जाय लोगोहा बेबायदि न' दङ बे न'आव आं थाहैनो मोनबाय. He lives in Jackson, Mississippi in the United States of America. आमेरिकानि मिसिसिपिनि जैक्सन होननाय जायगायाव बे आंनि लोगोआ दङ. His entire home is connected to his little mobile phone. आरो बिनि बे जितु गुटै न' खथाफोर बेखौ बे मबाइल फनजोंनो कन्ट्रल खालामनो दबथायनाय जादों. The doors are connected, the windows are connected, his fridge is connected, his air conditioning is connected. बिनि दरजा खोरखि आरो न'फोरा आरो बे फ्रिजफोरा बे मबाइलजों फोनांजाबजोबनाय गोजा. Even his swimming pool is connected. आरो बे दुगैग्रा जितु हाखर फुख्रि बेबो बे मबाइलजों फोनांजाबनाय. For instance, if he leaves home and he forgets to close one of the windows, he can just press a button and then the window closes. जुदि माबेबा बे मालिकआ बे न'नि बिगोमाया दरजा मोनसेखौ फांनो बावगारलांबायब्ला आरो उनाव गोसोखाङोब्ला बे मात्र जेराव दङ बिनिफ्रायनो बे बुटान मोनसेखौ थुना हरबानो माला गावआ फांगोन. 10 minutes before he comes home, the artificial intelligence comes alive. It knows that the owner is coming home. आरो बेबायदि बिगोमाया न'निफ्राय ओंखारनानै 10 मिनिट सिगाङावनो बे जितु बनायना दोननाय जितु मोनसे मुवा बियो खर मोनो जे आहा बिगोमाया बाहेरायाव थांसिगोन होननानै थांखांना थायो. You see, today with the invention of artificial intelligence, life has been made easier. आरो बेनिखायनो दिनै जितु दिहुनथाय बिगियाननि दिहुनथायफोरा बे जोंनि जिउफोरखौ गोरलैनिफ्राय गोरलैसिन खालामनानै होदों. But we must know that it is slowly taking control of our lives.
नाथाय बे बाथ्राखौ बिनि गेजेरावनो जों मिथिनांगोन दे बे दिहुनथाइफोरा जोंनि जिउखौ दायो दबथायनो हमदों. Right now, your mobile application is collecting information by itself. दा बे समायावबो नोंथांमोननि बे मबाइलफोरा गावनो बे माखासे बाथ्राफोरखौ माबाना लादों, बजबनानै लादों. It knows where you have been. बियो नोंथाङा बबेयाव दङ बेखौ मिथिगौ. It knows what you have been doing. नोंथाङा मा खालामबाय थादों बेखौ मिथिगौ. It knows the kind of music you like. नोंथाङा मा रोखोमनि मिउजिकफोरखौ गाहाम मोनो बे नोंथांनि मबाइला मिथिगौ. It knows the kind of food and the clothes that you like to wear. जिबायदि आदारखौ नोंथाङा गाहाम मोनो, जि हिफोरखौ गाननो गाहाम मोनो, बेखौ बे मबाइला मिथिगौ. It knows everything about your life, your families, everything about your life. बे मबाइला नोंथांनि गुदि नखरनि जिबनफोरखौ मिथियो, सोलिनायफोरखौ मिथियो. You see, what I'm trying to say is humans may be able to achieve a lot of things. आरो दिनै आं मा बुंनो नागिरदों बे बाथ्राया जाबाय मा मानसिया दिनै गोबां खामानि मावनानै गावनि थाखाय दिहुनना लानो हागौ. Human beings can control a lot of things that is happening around the world. दिनै बुहुमाव जानाय गासै जाथायफोरखौ मानसिया दमन खालामनो हागौ, दबथायनो हागौ. But human beings cannot control when you live and when you die. नाथाय मानसिया गावखौ गोथाङै थानायाव आरो थैनायखौबो दबथायनो हाया. The Bible says only God can create life. बाइबेला बेखौ बुंदों इसोराल'सो जिउ होनो हायो. God decided when you should be born. इसोरा बेबायदि थांखि खालामबाय नों मब्ला जोनोम जानांगोन. That is why you are here. आरो बे कारननि थाखायनो नोंथाङा दिनै बेयावबो दङ. Only God can decide when you should die. इसोराल'सो थामथिम खालामनो हागोन समायफोरखौ नोंथाङा मब्ला थैनो नांगौ. That is why your life is precious, because your life is created by God. बेनिखायनो नोंथांनि जिउखौ बा नोंथांखौ इसोरासो बानायदों. बेनिखाय जोङो इसोरनि खाथियाव थांनांगोन. Your life comes with a cost. बेनिखायनो नोंथांनि जिउनि बेसेनाबो इसोरनिफ्राय जानानै फैयो. When Jesus says, "Follow me," जेब्ला जिसुआ बुंदोंमोन आंनि उन उन फै होननानै, He requires that each one of you pay a price. बेबायदि बुंनानै जिसुआ बेखौसो बुंनांबायदोंमोन दे नोंथांमोन बयबो साफ्रोमबो बेसेन होनो नांगोन. When Jesus says, "Follow me," He definitely knows that you will lose a lot of things. जेब्ला जिसुआ बेबायदि बुंदोंमोन जे आंनि उन फै होननानै, जिसुआ हसानै मिथिदोंमोन जे गावनि उन उन सोरबा थाङोब्ला बे थांग्रा मानसिफ्रा माबा मोनसे खोमानो गोनां जागोन होननानै. He most definitely knows that it can cost your jobs, it can cost your careers, it can cost your family, it can cost your close friends. आरो जिसुआ बे बाथ्राखौ मिथिदोंमोन जे सोरबा गावनि उन उन थाङोब्ला बे थांग्रा मानसिफोरा साकरि नागारनो गोनां जानो हागौ, नखर परियाल गारनो गोनां जानो हागौ. But He assures you that what He can give you is nothing compared to what the world can ever give you. नाथाय बेखौ बुंनानै जिसुआ बेबायदि बुंनांबायदोंमोन जे जिसुआ जिखौ नोंथांनो होगोन उन उन फैनायनि सोलायै बे मोनथायखौ बे होथाया बुहुमा होनाय जेबो मुवाजों रुजुजानाय नङा. Today, in the 21st century, we live in a world driven by consumerism. दिनै बे 21 जौथायाव जोङो बे मुवा बेसाद बायनाय फाननाय बे जिथु थासारि बेजों जोङो सोलिलांनो गोनां जादों. You go to the market, it is controlled by human greed and human desires. दिनै जुदि बजाराव थाङोब्ला जों नुनो मोनो बे बजारफोरा मानसिनि जिथु गर्ब अहंकार बेफोरजों दबथाय जादों. The shopkeeper knows what you want to buy, and that's why he brings all the things that you desire. दुकानिफोरा मिथिगौ दिनैनि मानसिफोरा मा बायनो हास्थायो, बेनिखायनो बेखौ मिथिनानै मानसिफोरनो गोनांथि मुवाफोरखौ गावनि दुकानाव लाबोनानै दोनफायो. That is why they say buy one and get one for free.